Hi guys, welcome to the YouTube channel. जों दा बे समाव उदालगुरि थांनो ओंखारदों। आंनि फिसाला अख्रां दैमारि बिनि जिहेतु मेगननि एसे प्रब्लेम जादों, बेखौ जों उदालगुरियाव लांनो थाखाय जों थाम-थिम जादों। नोंथांमोना नायलांबाय थादो। बे जाबाय आंनि बिसि जिउनि लोगोरि। नै ओंखारबाय थादों बियो। जों जमायैनो थांगोन फेमिलियैनो। जों न'निफ्राय आवगायनो थाखाय जोङो थाम-थिम जागासिनो दङ। नै जोङो थांनो थाखाय रेडि। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो। उदालगुरि मेगन डाक्टरनिसिम थांनाय जागोन जोङो। नै आंनि गारियाव गाखोबाय। नै जोङो उदालगुरि फारसे जों आवगायलांनोसै। रेडि। नोंथांमोना नायलांबाय थादो। थांगासिनो दङ जोंनि न'निफ्राय ओंखारबाय। नैबे जाबाय जोंनि गामिनि लामा। थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ। थांगासिनो दं लोगोफोर। थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो। फाइनेलि जों उदालगुरि मोनबाय। मेगन डक्टर बिनिसिम जों फाइनेलि जों सफैनो हाबाय। जों सारखौ नेगासिनो दसे। बिथाङा गावगायनि चेम्बाराव सफैथ'नो हायाखै, बेनिखायनो जों दसे वेट खालामगासिनो दङ। सारखौ जों नेगासिनो दङ, वेट खालामगासिनो दङ। बिथाङा फैगासिनो, सफैथ'वाखै। नोंथांमोनाबो सोरबाफोर बेयाव मेगननि प्रब्लेमफोर जादोंबा नायजाफैनो हागोन। बड'फा आइ अप्टिकेल सेन्टार, ग्राउन्ड फ्ल'र आसाम ग्रामीण विकास बेंक उदालगुरि नियार विकलि मार्केट। एड्रेसा बेयाव। नोंथांमोनाबो सोरहाबाफोर जुदि मेगननि प्रब्लेमफोर दंबा नायजानो हागोन। नायगासिनो सारा आंनि फिसालानि मेगनखौ। फाइनेलि सारा आंनि फिसालानि मेगनखौ नायखांबाय आरो जिहेतु रिपर्ट होबाय, माने जेबो प्रब्लेम गैया। माने एसे बेहा एलार्जिनि प्रब्लेम जाना दङ मेगनाव। ड्रप होदों, ससमा होदों आरो लोगोसे मोनसे क्रिम मलम होदों, बेखौ मोनाव लागायनानै लानो होदों। फाइनेलि सारा मोजाङैनो नायबाय। जों न' फारसे आवगायफिननो जों आखायाव लाबाय। नै दा समाव आरो फिसालाया माबा मोनसे जाग्रा जानो होननायखाय जोङो बे अदाल ब्राइट हटेलाव जों लाखिनाय जाबाय। मा जायो रलाय, मा जायो? पिज्जा जाग्रा बिदोंमोन, पिज्जा जाग्रायानो गैलानो दा। बिनिखाय आदां गादां जानानै मा जागोन मा थागोन जानानै बियो मा होनना बुंगौमोन बेखौ बावलायलांबायसो आंनाबो।
मा जागोन मा थागोन जानानै बियो चिकेन पेटिसखौनो लाबाय जानोसै होननानै सालाया इसिं जानायखाय थांबाव मोनथिबाय थांबाव जोङो लामा साइडआव दसे लाखिबाय रेस्ट लाथ'यै दसे लाखिबाय बेयाव जाग्रा पेकेटाव एसे सोना लाबोदोंमोन बेखौनो जानो होननानै दसे थाथ'नाय जाबाय बेखौ जाखांनानै जों आरो न' फारसे जों आवगायलांदों जोङो दा बे समाव जोङो गामिनि लामाखौ मोनबाय न' मोनसिगोन मोजाङै थांनानै मोजाङैनो सहैफिनबाय बेनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोनबाय फाइनालि आङो नै बे समाव न'आव सफैफिनबाय बाय बाय